ओंखारबाय ओरैहाय How is it happening? So let's see. Masih kan sesal mana? Dia masih gidir apa? Dia aja gidir. Dia bubai berada. Kemai. Maya. Baवनो बाख्रायबाय थाया ना मा जाखो बेलाय ना मानसि गाग्लिबाय नुबाय नै बोरै लांनांगौ बेखौ ओमफ्राय जिसिपि थिखांनानै ओमफ्राय अबेहाय लांनांगौ खाथियाव थांनो हायोना हायो नै दुरुं खाबाय थांजाला आरो थांजाला जानै सकते हो ना नांलानो बेसे गिदिर बियो गिदिर ना उन्दैमोन जाखो बियो मासेल'खामोनदां बाव फैनाया हा खिथाहरखागोन बियो बिदिनो उदैया दुबाय आरोना मैदेर नायग्रा दासो ओंखारहांदोंमोन ने हाथाया हाथाय अबे आजा बेलाय खुगायाव बेलाय आंना दाबोनो 3 मिनिटआनो जायाखै भिडिअआनो बे माइखौनो जानो फैदोंमोन नामाथाय ओइ थौ बे माइखौनो जानो फैदोंमोन बिदिखौबो जायो आरो नागिरफैबाय बेयो माइ गोरानखौ जायो माइया मोनबावाखैमोन हाथाया खमायनाय ओंखारहांबायमोन होननाय जोंनि न'जों फैबाय थाग्राथ' गोलावखा हाथायानो दाख्लै ओंखाम संग्राखौनो बे हायाबा सोरनि बै सिनि नामानिबा ओंखाम संग्राखौनो सुनिसरनि न'आव फैनाय ना माथो नंगौदां नंगौ खोमा हाबलाङो